जाबायलै दा जाबाय सासेखौबो 어떤 저기야 뭐 파스가 스테시오나 어떤 저기야 뭐 디카란테냐 샤노가 뭐 파스가 스테시고 샤고 오늘 그냥 몰라 파스가 스테디겠어 ai nङो थाब फैदो आगैया गाबबाय थायो आगैयाबो गाबबाय थायो ओमफ्रायना मामिखौ नागिरबाय थायो गाबबाथाय नों गोसोखाङोना हाया गोसोखाङो दिनै मा जालांजोबखो जोंनि बर' सिख्लाफोरा आं हमनोनो हाला नोंथांमोना सानना नायदो दिनैनि दिनाव अबेबा जायगायाव हटेल बुक खालामनानै सोरजोंबा सोमोन्दो गाज्रि जानाय होनबा हाबा जानानै हिनजाव थाखानाय हौवा थाखानाय गथ' थाखानाय बेफोरबायदि गारलाय गुलाय जाबाय दं दासान्दि बर' सिख्लाफोरा होनबा ओमफ्राय सोरजोंबा बबेयावबा हमजानाय माजानाय सोरजोंबा सेंग्रा सिख्ला लाइन मारनाय गोबां बिदिनो मोजां मोनलायनाय गोबां जाथायफोर जागासिनो दासान्दि बर' सिख्लाफोर नङा होमबा फेसबुक खुलिबानो दा बेफोरनि सायाव मा बुंबावनो दानि बर' सेंग्रा सिख्लाफोरा सेस गैला नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव कमेन्ट सेक्सनाव खिन्थाबानो जाबाय